गाहाय नेहाथार हिसाबै दिनै सदबांसा लाबाय दा बे बुहुमाव रायजो राजानिफ्राय मा गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बिथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरदों। दिनै गोथार बुब्लियाव उदालगुरि जिल्लानि हरिसिंगा बाथौ बे आश्रमाव दा समायखिरा लानाय हाबाफारि दंमोन आरो बे दिनै गोजोनै जानानै थांबाय आरो जे बे 3 बोसोरनि थाखाय गोदानै जिखिनि बिबानगिरि मोनदों बिथांमोना दिनैनि जिखिनि बिबान मोननानै खामानि मावलांनो थाखाय समायखिरा लाबाय बे दिनै बर' रायजो राजानि थाखाय आरो बुहुमाव जिमान बाथौ सिबियारिफोर दङ मोनसे जारिमिन जानानै थागोन आरो बेबायदिनो धोरोमखौ मुलुगनां फेहेरनाय फोसावनाय बे खामानिखौ मावलांनो थाखाय दिनै समायखिरा लानायजों लोगोसे गाहाय नेहाथारि हिसाबै दिनैनि बे गोदान बिबान मोननाय बिबानगिरि बिथांमोना जाहाथे गौथुमखौ मोजाङै सामलायनायजों लोगोसे रायजो राजा आरो बाथौ धोरोमखौ गोसारहोनो हायो आरो बेजोंनो लोगोसे दिनैनि जिखिनि खामानि मावनो थाखाय आवगायबोदों दिनै गमामायैनो दिनै बर'नि गेजेराव बाथौ धोरोमा दिनै गोसारबाय दिनै गोसारनायजों लोगोसे दिनै बर' हारिनि गेजेराव जौ जुवा सोलोंथाइ बे बिथिङाव गोबां खामानि मावबोनो थाखाय दिनै लाइमोन माइनाव दौरि आफाद गोबाङै खामानि मावबोदों आरो बेजोंनो दिनै आरो मोजांसिन खामानि मावलांनो थाखाय मोजां बिबानगिरिफोरा फैदों आवगायबोदों जिल्ला आफादफोरा जेरैबायदिहाय खामानि मावदों बियाब आफादफोरा जेरैबायदिहाय खामानि मावदों दौरि बिथांमोना फोसावनाय खामानियाव जेरैबायदि खामानि मावदों गमामायैनो दिनै बर' समाजखौ बर' हारिखौ गोजौ मोनसे गेरेमसा हारि दानायाव दुलाराय बाथौ गौथुम आरो बाथौ धोरोमनि गेजेरजों आवगायलांगोनखौ दिनै मिजिंथिनो हायो रायजो। दा फैबाय थानाय जों नुबाय माने गोबां माने दायो दखरा जिल्ला मिरुसो खुंनांगौमोन खिन्थु आफादफोरखौ गावनि समथे माने खोब लेथेर फेथेरै खुंहोनायखौ जों बे बेलायाव बेयो मोनसे फैबाय थानाय समाव बे 3 बोसोर समफारियाव जों समायखिरा लादों जे मोनसे डिसिप्लिनाव मोनसे खुंनाय जागोन जेरैबायदिहाय गेजेर मालाबा जौ जुवाफोरनि मेला फाथिनानै जौ जुवानि बाथ्राफोराबो जोंनि मिरुनिसिम मोनफैदों बेफोरखौबो जोङो मोजाङै डिसिप्लिनै खुंनो थाखाय जोङो जेरैबायदिहाय दुर्गा फुजानि समाव महामेला फाथिनाय बेफोरथ' बिराद मोनसे गोजोनथाव खौरां खिन्थु नाथाय बेयावबो आन्दोआव माबा माबि सोलियो होननानै दुलाराय बाथौ गौथुमनिसिम मेसेज फैदों बेखौ जोङो फोसाबनो थाखाय आरो डिसिप्लिननि थाखाय जों खुंलांनो थाखाय नाजागोन मानो होनबा धोरोमा मोनसे गोथार आरो बे मोनसे जातिनि सिनायथि हारिनि सिनायथि जों हारिखौ जों मोनसे गेरेमसा हारि दानांगौब्ला बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो दालांनांगोन आरो बेखौनो जोंनि बिबानगिरिफोरा जों थिग जानांगोन जोङो थांनाय मोनसे टार्मसआव मोनसे मोजां मोनसे माबाया सोलिबोदों मानो होनबा दिनैनि समसिम लाबोना होफैनो हानाय जेरैबायदिहाय केबिनेट पर्यायाव जौ जुवा सेरेब बेफोरबायदि बिबानगिरि गैयामोन दाबो निस्सय गैया जोङो साननैसोनि उनावनो एग्जिकिउटिभ लानानै बेखौ जों गोलावै सावरायनानै जे 3 बोसोराव माबायदिहाय खामानि मावलांगोन बिनि प्लेन पलिसिफोरखौ जोंनो मिसन आरो भिसनखौ जोङो आबुं खालामनो थाखाय जोङो सावरायनायनि गेजेरजों मावलांगोन। गाहाय नेहाथार हिसाबै बे मावनो गोनां खामानिया मावनो गोनां खामानिया मोननै गोबां दङ खिन्थु मोननैखौ गाहायै जोङो खामानि मावनांगोन बेनो जाहैबाय गुवाहाटियाव थानाय आहमगाव बाथौपुरियाव सबसे गिदिरसिन नर्थ इस्टआवनो गिदिरसिन मोनसे थानसालि लुफुंनाय खामानिया सोलिगासिनो दङ बे बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायबो फान्ड फैदों आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो फान्ड जादों आरो रायजो राजाफोराबो थाइसे थाइनै खांथुमनानै बेवहाय डनेसन होदों बेखौ जोङो 2 बोसोराव आबुं खालामनो थाखाय जों जानजि खाफ्रादों आरो मोनसेयानो जाहैबाय जों जिमान गामि बियाब आरो जिल्ला लेभेलाव बाथौ थानसालि समायना मन्दिर लुफुंनो हायाखै बेखौ जोङो मावफुंनो थाखाय जोङो जायगा बिनि वार्कशपफोरखौ लागोन। बाथौ गौथुमनि जिहेतु नोंथाङा गाहाय देग्लाय गोदानै गिबियाव आफादगिरि हिसाबै माबा लाबाय सदबांसा लाबाय बे समाव नोंथाङा मा फोरमायदों? दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि आं आफादगिरि हिसाबै समायखिरा लादों दा आफादगिरि हिसाबै आंनि मावनांगौ बिबानखौ आं सानदों जे दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे संबिजित दङ आरो बे संबिजिताव जोंनि एम्स एन्ड अबजेक्टआ दङ बे एम्स एन्ड अबजेक्टखौ नोजोर होनानै खामानिखौ आवगायलांनो नाजागोन आरो संबिजितनि मथे अर्गानाइजेसनखौ बा आफादखौ दैदेननो नाजागोन बेखिनियानो। जों नुबाय बाथौ धोरोमनि गेजेरावबो गोबाङानो बाहागो दङ दा बिथांमोनखौ माने नोंथाङा आफादगिरि हिसाबै माबायदि खौसे खाथि खालामनानै मावो? नंगौ दिनै बाथौआरिनि गेजेराव गोबां बाहागो दङ जेरै गाहायै गुदि बाथौ दा बिसोरखौ जुदि जोङो मोनसे
खौसेथि दुलाराय बाथौ गौजोमनि गेजेराव जुदि लाबोनो नांगौब्ला जोङो जोंनि गेजेराव जिखिनि आसार खान्थिनि बा नियम नितिनि मोनसे फाराग दङ बेखौ जोङो माबानांगोन सिन्था खालामनांगोन जे मोनसे आल'सना चक्र बा सेमिनारनि दाराय गासैबोखौबो हांख्रायनानै जोङो जिफोर माबा दङ उसुबिदा दङ आरो मा जायफोर हेंथा बा जायफोर गोरोबै दङ बेखौ जों गोरोबहोनो नाजागोन आरो बे सेमिनार खुङै लासैनो गोरोबलांगोनखौ आसा खालामनो हायो आरो आफादगिरि हिसाबै रायजो राजानि नोंथांनि खावलायनाया मा थागोन आफादगिरि हिसाबै रायजो राजानि खाथियाव आंनि खावलायनाया बेनो जे बाथौ धोरोमा जिहेतु बर'नि गोजाम धोरोम बयबो बिनि सायाव फोथायनांगौ आरो जोंनि धोरोमखौ जोङो फोसाबनोथ' नांखागोनानो फेहेरनो नांगोन आरो फोगोमनायाव जाहाथे बयबो हेफाजाब होयो बेखौ रायजो राजानि खाथियाव आं खावलायनाय थादों आरो जायफोर जोंनो अर्गानाइजेसन हिसाबै जिखिनि जोङो मदद नांगौ बे मददखौ जाहाथे जों रायजो राजानिफ्राय मोननो हायो बेखिनिखौ हांख्रायनाया जाहैदों